दिनै dream11खौ नायलायनो सानराइजार हायद्राबादजों लखनऊ दं 7:30 नायलांसै बिदिबा टीम क्रेडिट खालामसैनो टीमखौ नायलांदो दिनै प्राइसआ बेसेबां दं प्राइसआथ' बेनो 59 नि दं 49 नि दं 33 नि दं बिदिबा थौदो टीम क्रेडिट खालामनोसै आरोखि ना लानोसै आं स्क्वायरनिफ्रायनो साथामखौ लाबाय प्रिभिसेट ओमफ्राय लाबाय दासान्दि बिदि जाथ'बाय आरोना ओमफ्राय केप्टेन होनोसै केप्टेनाव लाथ'बाय आरोना आं केप्टेनखौ नायनो हागोन ना आरोना हांनानै बिदि बानायबाय दानिया टीमखौ जइन खालामसै आरामसे नोंसोरबो गेलेदो dream11 डाउनलड खालामदो बास आरामसे बिन्दास गेलेदो फेक नङा बेफोरो फेक सानदोंबा नाय आं मैया गेलेनायानो आं जाखिनि फैसाजों 59 निमोन ना 59 फैसाखौ आं मोनफिनदों नै नायनो हागोन 59 खौ मोनफिनदों 59 नि होदोंमोन मैयानि खेलानि मोनदों नैबे मानसिया मोनबाय मालाय बेनो आरोना मोनफिनदों माथो मावनो आराम बिन्दास गेलेदो लादो खाफालाव थायोबा मोननो हानाय खाफालाव गैयाबाथ' जों बहा मोननो जुजिलांबाय थाबासो मोनगोन आरोखि नोंथांमोनहाबो गेलेदो dream11खौ डाउनलड खालामदो बास बिन्दास गेले बयबो ओरैनो थास्लायस्लाय बाय बाय